हेलो लोगोफोर खुलुमबाय साफ्रोमबो बर' रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे आरबिटिसि चेनेलावहाय आंनि गोसो गोरबोजों फिन खनसेबाव बरायनानै लाग्रोबावनाय जालायबाय। थ' लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव गासैबो मोजाङै दं होननानै आरो लोगोसे नोंथांमोना भिडिअखौ नायदोंब्ला जोबजासिम स्किप खालामालासेनो नायलांगोन होननानै आरो लोगोसे नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानब्ला अननानै साबस्क्राइब शेयार लाइक आरो कमेन्ट खालामगोन होननानै। थ' लोगोफोर आङो दिनै पलिटिकेलनि बा राजखान्थिनि जे आथिखालाव जोंनि बिटिसि ओनसोलाव सोलिबाय थानाय मोननै हान्जा बेनि सायावनो सावरायनो लुबैदों। बे मोननै हान्जायानो जाहैबाय जोंहा जोंनि बर'निनो हान्जा, बेयो जाहैबाय मोनसेया इउपिपिएल हान्जा रुलिं गभर्नमेन्ट आथिखालाव गभर्नमेन्टखौ सालायबाय थानाय आरो मोनसेया जाहैबाय बेरेखा दोलो बिपिएफ हान्जा। दा जोङो नुनो मोनदों आथिखालाव माने इलेक्शना जेसेबांनो खाथि सफैदों एसेबांनो माने गावबागावनि पावारखौ दिन्थिलायनाय बा गावबागावनि दोलोखौ मजबुत खालामनायाव गोरा खालामनायाव नांथाबनानै खामानि मावलायनाय बा बोलो फोरालायनाय बेफोरबायदिखौ जोङो नुनो मोनदों आरोखि, नङा होमबा? थ' इलेक्शना फैथारगौ नालाय बिथांमोनहा गोबां मोजां मोजां भाषणाथ' होखासिगोनलाय बा मोजां मोजां खोथाफोरखौथ' बुंखासिगोनलाय, उमुक होगोन तुमुक होगोन, नङा होमबा? बे राजनितिकनि मोनसे मा होनो भाषण बा मोनसे बिबुंथिखा, बेखौथ' जोङो बुंनानै फोजोबनो हाला। जेन' हक आङो अब्लाबो नैबे बाथ्राखौसो दिनैहाय सावरायनो लुबैदों जे बेरेखा दोलोआ दिनै सरकाराव फैफिननो गोबां नारा नाथा नाजागासिनो दङ आरो बिथांमोना गावसिनि पावारखौ माने गोरानिफ्राय गोरा खालामबाय थानायखौ बा खालामबोगासिनो थानायखौ जों नुनो मोनदों आरो बिथांमोना गावसिनि पावारखौबो श' खालामगासिनो दङ। जे हमनानै लादो जोंहा नै दाखालिसो माने थिथागुरियावहाय मोनसे बिथांमोना क'क्राझार डिस्ट्रिक्टनि 6था ब्लकजों लोगो नांनानै मोनसे सुबुं गमा बा वार्कार मिट लादों। दा बाहाय माने 50,000सोनिबो बारा सुबुं फैदों होननानै जों मिथिनो मोनदों। दा थिग बिदिनो आं नैबेखौ सावरायनो नागिरदों आरोखि जे जोंहा दानि जे बेरेखा दोलो बिपिएफ हान्जा बिथांमोननि स्ल'गानानो जाहैबाय माने बहर्तआव देरहानांगौनि थाखाय बा बहर्तआव रायजो राजानि गोसोखौ बोनायनि थाखाय मोनसे स्ल'गान बिथांमोनहा लादों, बेनो जाहैबाय प्रमद बर' हाथाव बिटिसि बासाव, नङा होमबा? दा दिनै बिथांमोननि बे मोनसे गोदान स्ल'गान सोदोबखौ लानानैनो आं दिनै रुलिं गभर्नमेन्टआव थानाय इउपिपिएल हान्जानावबो सोंथि खालामनो लुबैदों जे बिथांमोना एबार नेक्स्ट फैगौ इलेक्शननिफ्राय लानानै फैगौ बै बिटिसि इलेक्शनसिमाव मा स्ल'गान हैगोन। दा बिथांमोनाथ' सिगाङाव दङमोन बिथांमोनाबो स्ल'गाना, बिथांमोना जाहैबाय जेब्ला 2000 मायथाइयावहाय बिटिसि इलेक्शन जादोंमोन बेवहाय बिथांमोनहा माने सोलायनायनि सरकार परिबर्तन दरकार मोनसे स्ल'गान होदोंमोन। दा बे मथैनो बिथांमोना रायजो राजाजोंबो गोबां अनसायजादोंमोन आरो मोजां मोनजादोंमोन आरो रायजो राजानि अनसायनायनि गेजेरजोंनो बिथांमोनहा दिनै सरकारावबो फैनो हादोंमोन। दा नाथाय जोङो दिनैनि थासारिखौ नायोब्ला इउपिपिएल हान्जानिखौ खुब मोनसे गाज्रि बा मोनसे मा होनो बिथांमोननि फारसेथिंनिफ्राय खहा जाबोबाय थानायखौसो जों दिनैनि समावहाय नुनो मोनदों। नाथाय बेफोरो मानि थाखाय जादों? थारैनो बिथांमोना बै स्ल'गानखौ लानानै जे रायजो राजाजों अनजानाय बा रायजो राजाजों अनसायजानायखौ मोनदोंमोन, रायजो राजायाबो अननायखौ होदोंमोन, नाथाय रायजो राजाया बै स्ल'गाननि थाखायसो होदोंमोन अननायखौ होननानै आं सानदों आरोखि। बेखायनो मानोना परिबर्तन बा सोलायनायनि सरकारखौ बयबो नागिरदोंमोन नालाय रायजो राजाफोरा, दा बे हिसाबैनो दिनै रायजो राजाफ्रा नायबिजिरनानै मोनदों खोमा, दिनै बिनि थाखायनो रायजो राजाफोरा लासै लासै गाज्रि मोननो हमदों इउपिपिएल हान्जाखौहाय आरो बिनिफ्राय रायजो राजाया दिनैनि समावहाय हयथ' जानो हागौ गावसिनि मेगनजों सोलायनायखौ नुनो मोनाखै बा परिबर्तन जानायखौहाय नुनो मोनाखै। दिनै बिटिसिआ बिटिसि बायदियैनो दङ बा दिनैनि समाव बरंस बुंनो थाङोब्ला रायजो राजाया जेसेबांनाखि मोननो हास्थायदोंमोन हयथ' बेसेबां मोनाखै आरो जायफोरखौ बै समाव बिथांमोना
कमिटमेन्ट होबोदोंमोन बा खोथा होबोदोंमोन हयथ' बेफोर खोथाखौ पुरन खालामनो हायाखै बा बेफोर रादायफोरखौ बिथांमोनहा मोनफुंहोनो हायाखै रायजो राजाफोरनो। दा बे हिसाबैनो बिथांमोनहा बा रायजो राजाफोरा माने दिनै एसे गाबोन एसे इउपिपिएल हान्जानिफ्राय दोरोदलांनायखौसो जों नुनो मोन्दों बा दोरोदलांदों होननानै जों दिनैनि समाव बुंनांगोन। थ' मानो होनोब्ला जोङो दिनैनि समाव जे रुलिं गभर्नमेन्ट सोलिसेयावबो इउपिपिएल हान्जाया दिनैहाय इउपिपिएल हान्जानिफ्राय मानो गभर्नमेन्ट गैयै बा बेरेखा दोलोआव मानो आखाइ हमैनो फालो फालो थांदों बा जगदान जाहैदों, बे मोनसे गिदिरथार सोंलु रायजोफोर। थ' बिथांमोना माबायदि सोलिलाङो बा बिथांमोना मा स्ल'गानजों सोर रायजो राजानि गोसोखौ बोनो हायो फैगौ समा दिन्थिसिगोन बा फैगौ समावहाय जों नुनो मोनसिगोन, नङा होमबा? थ' लोगोफोर बेखौ नेनानै थानोसै बै समसिम सोरनि स्ल'गाना रायजो राजानि गोसोफोरखौ बोनो हायो बा सोर रायजो राजाजों बबे मोनसे हान्जाया रायजो राजाजों अनसायजायो बेखौ जोङो फैबाय थानाय समावहाय नायनोसै, नङा होमबा? थ' लोगोफोर भिडिअ'आ गोलाव जाबाय, आं भिडिअ'खौ बेखिनियावनो दोनथ'नो लुबैबाय। जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों। स' थेंक इउ फर वाचिं। जय बर' हारिनि।